Hello logofer, good morning to you all logofer. Nonton moनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय logofer. बे भिडिअ जादों logofer नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ logofer आं माने बागै भिडिअखौ बानायदों माने जोंनि न' गोदान लुगासिनो आरोना मोनसे बेखौसो नोंथांमोननि थाखाय एक्सप्लर खालामहरदों आरोना जास्ट टाइम पास आरोना मा भिडिअ बानायगोन मा बानाया बेखौनो बानायबाय आरोना मिस्ट्रिफ्रा मावगासिनो नै खामानि मावगासिनो आसोलफ्रा लुगासिनो दादा केटिया शेष হবো এটা বানানোটা কেতিয়া শেষ হবো কেতিয়া লাগিব আৰু 15 দিন লাগিব আৰু 15 দিন দাহল সব ঢালাই ঢালাই 15 दिन लागोन आरोना ढालाया लोगोफोर टोटेल किमान जाबो दादा मा बुस्तु टोटेल मा टोटेल फैसाटा गरमाटा 2 लाख है कोट 2 लाख हबो पागल হইছ নাকি আমি বেশি দেন না না এইটা ঢালাই মাত্র ঢালাই আর কাঠর কাম 2 লাখ না আর বেলেগটা বাদ বেলেগটা নাই বেলেগটা নাই মানে দে কাম কর দে नै बे आसोला बर' आरोना नै बिजनीनि बेयो बिजनीमोन ना फंबाय औ बिजनीनि आरोना फंबाया नोंथांमोनाबो सिनायोबा लोगोफोर कमेन्ट खालामहरदो आरोना कमेन्टआव सिनायो होननानै अब्लासो मिथिगोन आंबो ना फंबाय ভাই কেনেকুৱা লাগিছে ভালেই লাগিছে বৰ মানুহটা ভাল লাগিছে না কাম কৰিব লাগে না কাম কৰিব লাগে কাম করে খাবা লাগে এটা আর কি তো लोगोफोर बेनो आरोना नै न'आ लुगासिनो ओमफ्राय बै गंसेयाथ' दंखायोआनो जाहैबाय सिगांनो लुखानाय आरो लुबावबाय आरो मोनसे तो लोगोफोर नोंथांमोना नायदो आरोना न'खौ बेसे गिदिर लुदों बारा गिदिर नङा आरोना बिदिनो 6-7 लाखसोनि आरोना न' नायदो लोगोफोर फिसासो तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो रावो लोगोफोर तो नोंथांमोनखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो कमेन्टबो तो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।